नोंथाङा रांनि आंखालाव दं नामा? नोंथाङा जुदि रांनि आंखालाव दंब्ला थाबैनो नोंथाङा बेंकआव थां आरो एकाउन्टखौ चेक खालाम। मानोना दिनै 10 आगस्ट आरो दिनैनिफ्राय नोंथाङा एकाउन्टआव मोननो हागोन दानफा दानफायावनो रां। नोंथाङा जुदि अरुणोदय दंब्ला पेन्सन दंब्ला नोंथांनि एकाउन्टआव हाबगोन दिनैनिफ्रायनो रां। आरो बे राङा नोंथांनि एकाउन्टआव दानसे जानायनि उनावनो मोनफ्रोम दानावबो 10 खालाराव हाबगोन। बेनिखायनो नोंथाङा दानो थाबैनो बेंकआव थां आरो एकाउन्टखौ चेक खालाम। मानोना दिनैनिफ्रायनो नोंथांनि एकाउन्टआव हाबगोन रां। 10 खालार जानाय लोगो लोगो नोंथाङा सरकारनिफ्राय मोननो हागोन अरुणोदय आरो पेन्सननि रां। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687236 आव थोंजों मुं थिसननो हागोन।